बुथर दामब्राया आंनो बै हेन्डसाम सेंग्रानि नाम्बारखौ हरनो होननानै बालनि हराखै दाहालागि। हिस्रा टाइपनिसो मानसियानो बोरैबा रायज्लायो नुवाखै। र' दामब्रा रायखौ फन खालायनि रायहरनि एसे मानो नाम्बारखौ हरनो होननानै हराखै बे। हेल' बुथर। हेलौ लाफाथि आब' मायोमोनबा? गथ' मायोमोनबा होननासो बुंफ्लादोना। नाम्बारा अबाव? बै हेन्डसाम सेंग्रानि नाम्बारा। लाफाथि आब' नाम्बारानो गैया, डिलिट जाना दङ। एसेबां नागिरबाय आङो मोननायानो थाङाखै। थगायनो फैदों आंखौ बालनि। मा जायो बै सेंग्रानि नाम्बारखौ हरबा? आंना नाम्बारखौ जाना दोनगोन नामा? लाफाथि आब' बिदि नङालै, नाम्बारानो गैमारा बेथो। मा जाखो नोंनि नाम्बारा? सोर जाना दोनखो? मबाइला। मा खर' होनना बुं नोङो? मबाइला जाना दोन नामा? नोंनो आंनो नाम्बारखौ हरनो होननानै हराखै आं मिथिगौ। आरो नोंसानिथ' एसेबां निजा आलासिलै, नोंनियाव नाम्बारा गैया जागोन। नों थगायदो ना? बिदा मा कसमनिबो थगायाखै, नै खोमा खेबदों आङो। लागिबा नांगौबा आङो थांनानै बिना लाबोगोन दे लाफाथि आब'। दाय मानो बिदि बुङोलै, नोङो आंखौ फोथाया आरो। नोङो नाम्बारखौ थां बिनानै लाबोथां। अबाव बिनि नङा? मा जायगायाव, मा गामि? गामिनि मुङा बालन्थिफारा आरो सेंग्रानि नामा मोनाम। खर' होनना बुं नोङो बुथर। मोजाङै बुंनोबा बुं। मा नोम्मा खर'नि बालन्थिफारा बेलाय? आरो मा नोम्मा खर'नि मोनाम जाखो बिनि नामालाय? एसेबां हेन्डसाम सेंग्रानि नामानो सोरबा माबा थायो नामा मोनाम? आं दा मा मोनथिगौ लाफाथि आब', बिसोरनि गामिनि नामाबा मानो बालन्थिफारा। जेखि जाया बिसोरनि गामिनि मुङा बालन्थिफारायानो आरो। आङो थगायाखैथ'। नै बिदानोबो कसमसे खोमा खेबदों आङो। आरो बिनि नामा मोनामानो मार। बालनि एसेबां साफा हेन्डसाम सेंग्रानि मुंखौनो सोरबा मोनाम दोनो आरो नेखार बाखारनो। आरो गामिनि मुङा नायनाय मा साननानै बालन्थिफारा दोनदों। बिनिसोसो बालन्दाफारा दोनबाबोथ' एसे समायगौमोन ना। आं दा मा मोनथिगौ लाफाथि आब'? मानो मोनथिया? मोनथिनांगौ। आब'आबो दि। दे सेंग्रानि नाम्बारखौ थाबैनो बिना लाबो। दा दोनथ'नोसै आङो। दे होमबालाय लाफाथि आब', दे। बालनि नेखार बाखारनो मा बिलाय मोनाम। आरो गामिनि मुंखौ मा बुंदोंमोनलाय? बालन्थिफारा। जोगासिनोसो जोना होनो लुबैबायलै। जायबा नाम दोनदों बिसोरनि गामिनि आरो बिनि नामखौ बालर। दे होनबा नोंसोर थाथ'। ओमफ्राय आयै नोंलाय दिनैलाय फैगोन ना फैला? दाय बेलासे फैनोसै आङो। दा फैथ'ला दे आङो, जोंसि बिफाखौ नायनो थांथारगोन आं न'सिम। दा आरो थांनायावनो रायज्लायनायावनो साहा लोंनायावनो फैनायावनो मोनाखागोन ना। दे अब्लालाय थांबानो जाबाय। नुदों फोजोंसारखौ? आङो न'आव थांनो नागिरबाबो नायफैलायाखै आंखौ। र' नोङो फोजोंसार, आं नोंखौ हायना मुलि होनानैबाबो गावनि खालायना लाथारगोन। खेबसेथ' नायनो फैनो हायोना आंखौ ओंखारनानै, एसेबां आङो थांनो नागिरदों। दे नोंसोरो ओंखामफोरखौ संना जादो आरो। आयं संखागोन आङो। दालि संगोन, ओमफ्राय ना दङ, ना बोथिया, बेखौ एसे फ्राय एवनोसै। दे जाबानो जाबाय। दे होनबा थाथ' थांसै जोङो। लैथोसि, दे थाथ' थांसै। दे जोंसि, मालाबाफोर आरो फैबानो जाबाय। आरो जेबो गाज्रि मोननाङा आरो जोंफोरखौ। मोना मानो मोनलाबायनोसै। आरो आङो फैफिनगोन नोंसानियाव, साननैसो थानानैनो फैफिनगोन। आफानि लोमजानाया हामबानो फैफिनगोन। नोंसोरो जेबो टेनसन खालायनाङा। माथो सिरि जेबो बुङा? फैबानो जाबाय। लैथोसि, फैथारगोन आङो। आफानि लोमजानायाल' हामथोर'। दे आयं फैनो हागोन दे। थौदे दानिया। फोजोंसारखौ खेबसे माथो होलांनो मोनबा मोजां जागौमोन। आदाखौ माथो होआबाबो जेबो नङा दे जोंसि। आदाया उन्दुलांदों आदाया। उन्दुलांदों। दे होमबालाय माथो खालायबावनो आरो उन्दुलांदोंबालाय। दा आरो फोजाबाबो गाज्रि मोनगोन खोना।
अ दे जेबो नङा दे ओरैनोबाबो नोङो आरो फैफिनबावगोनबा जोंहानियाव औ फैफिनगोनथ' र' लैथोसि दाथ' न'आव थांनानै थानोनो सुखुनाय नङा आङो नोंसोरखौनो गोसोखांबाय थागोन आङो नोंसोरखौ एख' गोसोखाङा फोजोंसा सनाखौसो बेसेबा गोसोखांबाय थागोन आङो दे होमबा थाथ' लैथोसि आगै दे थां साला बे जोंसिया आरो फैनो नागिरबावो जोंहानियाव न'आव जेबो खामानियानो गैया खोना हा लाजिनायबो गैया खोना बे जोंसिनिया न'आव जेबो खामानि गैया आरो गन्थङाव थाव फोननानै थाफ्ले उल्थायनानै उन्दुना थानांगौ मानिथ' मा मालायनि न'आव बिदि थाबाय थानांगौ जाखो मोजांबाबो बेलेग मानसियानो माबा उज्जाथार आरो थंगालिथार औलै आंबो सुखुथारा मानसिखौनो अना खानानै बिबारिमोनखौ नुबा एसे बोरैबा मोनोलै गोसोफोरखौ जों आइयाबो मानोबा फैसा थानानैबो हरासै बिसोरनो 100 फैसाखौ हरनोनो दंखायो बिदि खालायो आरो सोरबा मानसिफोरखौ दा आं बुंबाबो बेसेबा रायखागोन आंखौसो आंनियाव जुदि फैसा थानायमोनब्ला आंनो हरगौमोन मोस्रोममोननो बाराबादानो खावनानै हरगोन देलाय बिसोरनो ओरैनोबाबोथ' बिसोरनो होनो दोनखायोना नाङा दे खावा आंनो मालाबा होनांगोन अबावबा फैसाफोर मोनबा दा आंनावबो फाननो लागा जेबो गैथ'वा दाउ मासे दङ बेखौबो एसे देरथो होननानै दोनदों देरनोबो रोङाखै माथो एसे देरनायमोनब्लालाय फानगौमोन बैसागुबो सफैबाय एसे दाम मोनगौमोन बे दाउखौ फाननो हाबा आङो बिबारि मोननो होनो हागौमोन ना दा दाउआनो फुवासेयानो जानाय नङा खोना ना जागोनसोबा नङाबा गाबोनो लांनो होथामसिगोनालै हाथायाव आफाखौ बिबारि मोननिया नै फैसायानो गैयानो थाइसेबो अना खानानै हिलांसे मैगंसो खादों फाननो लांनो होननानै दाबा मैगङाबा थांगोन ना थाङा बिसोरखौ नुनानै आंहासो बोरैबा मोनबायलै अना खानानै बिमा बिफाबो गैया मा जाबावनो र' आंनि दाउखौनो फाननो लांनो होसिगोन आङो गाबोनथ' हाथायबो जाखाबाय जा जायो जाथोंसै दे आरो जा मोनो बेखौनो लानोसै दे 200 मोनबाबो जागोन बिसोरनि 100 आंहा 100 रोदोमे जों फैलाय र' नै थांगासिनो आयै बे जोंसि फाग्लिखौ आङो दाबो मानो बावनो हाला बावनो हानायनि मुलि दङबा आं जागौमोनलै ओइ गायदिनि अमा दुनथुलु आंखौ गार्लफ्रेन्डआ गारबायलै नाथाय आं आंनि गार्लफ्रेन्डखौ बावनोनो हायाखै दालागि आङो मा खालायबा बेखौ बावनो हागोन गायदिनि अमा दुनथुलु खिन्था नङाबा आङो फाग्ला जागोन दालागि बावनो हाला आं बेखौ एसेबां नाजाबाय नाथाय मानो बावनो हायाखै ओइ दुनथुलु खिन्थालै मा खालायबा आं बेखौ बावनो हागोन मायो बुजि मोनाखै आं बाल मा बुंदोंबा नोङो बालनि नोंनि बाथ्रा बुजि मोना आङो मालाय गायदायासो नोंनि बाथ्राफोरखौ बुजि मोनो आं बुजि मोना गेला मा बुङो मा बुङा नोम्मा खर'नि बिदिल' बुंबाय थायो इसे मानसिनि बायदि रायज्लायनो नाजा मोनथिबाय अमा सानफ्रोमबो गायदेजों थाफाबाय थायो नोङो गायदेया सानफ्रोमबो नोंजों रायज्लायो मा नोङो दाहालागि इसेबो रायज्लायनो रोङा नामा मानसिनि बायदि आदा मा नोङो तुनतुलखौ रायदों नामालै आरो मा तुनतुलु होननो गारि मा अमा बुंबाय थादों आं खोनाबायसो थादों र' अमाखौ अमा बुङा होमबा माथो बुंनांगौ तुनतुलु बेनि नामखौ नोङो तुनतुलु होनना मोनथिखागौ माथो मा बेलाय अमा बोरै खोनायो आरो मा बुंनो नोङो बेफोरखौ आंजों सानफ्रोमबो रायज्लायबाय थाबानो सोरबा मानसिनि माथो रोंगोन आरो बियो आयु जाम्बासो जाबाय खोनालै आदायाबो जाम्बा नङा आं फाग्लासो जाना दङ फाग्ला मोनथिबायना नोङो गायदे फाग्ला मानो फाग्ला जालाबायखो नोंलाय नोंखौलाय माथो फाग्ला जानाय रखम नुवाखै आङो मोजाङानो नुदों मिनि नाङा मोनथिबाय मिनि नाङा आं खथक टेनसनाव दङ आंसो मोनथिगौ नोंहासो टेनसनाव दङ आंथ' टेनसनाव गैयाना आंहा लाइफआव जेबो टेनसन आरो दुखुआनो गैयाबा आंथ' मिनिखागोनानो ना आरो आंखौ दसेनो मिनिनो ओंखारखायो रकरा जाम्बि गथ' बिदानि टेनसना थारमाने जेबो टेनसन नङा आरो नोंनि थाखाय ना नंगौलै आदा नंगौ नाथाय टेनसनाबो बहुद जादनि थायोना
दा नोंखौ नुनानैनो मोनथिखागौ आङो नोंदि मा टेनसनाव दङ बेनिखायनो आङो मिनिनो ओंखारदों गुबुन टेनसन बालाय गाबनो ओंखारगोनमोन आरोलै मा टेनसन जानाय आंना मा टेनसन जादों मोनथिगोबा नोङो बुंलाय नोंहालाय मा टेनसन जाबावनो आरो गोसोथोनायजों फन हरजायाखै फन हमजायाखै ब्लक खालामजादों नंगौना नङा बुंलाय नङा बोरै थगायो सेलेपाया थगायाखै बाल दै बारा टेनसन लाबाय थानाङालै सासे सिख्लानि थाखायनो बुहुमा बहुद गिदिर बहुद सिख्ला दोङो मोनथिबाय मोनबावगोनब्रा बेनिख्रुइ बांसिन मोजांसिन साफासिन मोनबावगोन नोङो बे सासे सिख्लानि थाखाय नोङो बिदि फाग्ला जानाङा आबा मोनथिबाय नोंलाय मा बुजि मोननोसि बालनि रावखौबो गोसोथोफेराखै नालाय गोसोथोफेरबासो मोनथिगौमोन गोसोथोनायादि बेसांदि जाला मा जाला बेलाय मा जाला माने रेसन माबासो बाल्लौ थारमाने कि गोसोथोनाया बाल्लौ रखम नामा गोसोथोबा बाल्लौ रखम आलुयो दिनैसो मोनथिथारबायलै रङरा ओइ टेनटेलु नै आङो नोंनि थाखाय आदार लाबोदों नो जादो बिनानाव दे होनबा थांसै आङो नोङो थाङाबा ओहो थाङा आब' नानिखौ सोर नायगोन बेनोथ' दे थांनाङा दे न'आवनो था आरो आं फैगौ माने ओंखामखौ संना दोन इसेल' जानायथाव दङ नै हेलांसेखौ एवना दोनगोन आङो दे जेबोथ' गैखाया नालाय आलुबो गैखाया दरसेबो बे हेलांसेखौनो एवना दोनदो आब' हेलांसेया थांबा माबा लाबोथार दे थाव एसेबाबो जानाय थाव आरो बानलु गोरान लाबाबो जागोन दे बानलु गोथाङा मा दाम जाखादोंनो फाननो हाबाथ' गासैखौबो एसे लाबोजोबगोन दे होमबालाय थांदो गोबाव जागोन मोनागोन आरो मोनायार' बारा लाखायाखैना थेवबो थांदो माबारै दा आरो अखा बोथोर दसेनो दानो फैब्रबगोन सान्दुं दुंबाबो साथाबो गैखाया दे जागोन दे थांसै होमबा हरनि ओंखामा संना दोनखादो हराव एसे खस्थ' जायोना खोमसिनो बाल्बफोराबो हामा जाजोबना दङ दे जागोन दे